अमा खर'ब्रा अमा खर'। आरो आं नोंनाव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय नोंनिफ्राय हेफाजाब नांगौ। फैनो गोनां इलेक्सनाव नों आंनि जानानै गसंनांगौ। माने नों आंखौ हेफाजाब होनांगौ आरोखि। नैबे आंनि अमानि खर'नि सिम्बलखौ लानानै नों जेरावबो माने गोसार होनांगौ, प्रमोट खालामनानै होनांगौ। बियो अमा खर' आरो? माथो अमा खर'थ' आरो। आंलाय माथो सैमानि खर' बायदिसो नुदोंब्रा। वाइला इला जामाइला, बेलाय बबेनि सैमानि खर' जाखोब्रा? मा मेगनजों नों अमानि खर'खौ सैमानि खर' होननानै बुंखोब्रा? दालाय नङा, बै लुथुर फुथुर सैमाफोरा बेबायदिसो नुथारदोंलै आं। अमानि खर' नालाय अमा गोसोमनि खर' जानांगौब्रा। माबालाय लुथुर फुथुर सैमानि खर' लानानै फैदों नोंलाय? बारा थिग नङालै नोङो। मा थिग नङा जानांगौ जाखो? आच्छा बारु थाइबानि लारु, बेफोरखौ बाद होदो। नों आंनि बिसालथिबो जाहैबाय जेब्ला, जोंथ' न'खरसेनि मानसियानो जाबाय नङा होमबा? बेनिखायनो पलिटिकेल केरियार दानायाव नोंखौबो हेफाजाब होगोन आं। बुरखायदों? बुरखायाखैब्रा, मानो बुरखायनांगौ जाखो? आंजोंल' थाफादोब्रा। आंजों थाफानानै आंनि मोजां खामानि मावनानै होदो, आंखौ देरहाहोदो, बास। अच्छा, बिनिफ्राय आपना काम बनता भर में जाई जानता नामा? आइला बिदि नङाब्रा। आंनि गोसोआ बिराद गुवारनिफ्राय गुवारसिन जाहांदों आरो गोथौनिफ्राय गोथौसिन जाहांदों। आरो आङो दुखिया मानसिफोरखौ ओरैबायदि अनगोन, अनफ्लेजोबगोन आं। खुगाल' माथो नोंखौलाय मानसिफ्रा रायखुमायोसो। आरे एमएलए फोरखौलाय सोरथो बाख्नायोब्रा? गावनि पार्टिनि अनगा सोर बाख्नायो? माथो बयखौबो बासिनायल' खोनायो। नरेन्द्र मदिखौनो साबेसे मानसिया बासिखुमायो? साबेसे मानसिया बासियो, साबेसे मानसि बाख्नायो? थिग बिदिनो आंनि बेलायावबो बिदिनोब्रा। एमएलए मन्थ्रि जानायाबो एसेबां गोरलै बाथ्रा नङालै। बेनिखायनो आं नोंनो सानसेनि थाखाय सिट होनानै होनोसै। आंनि एमएलए नि सिटखौ नों सानसेनि थाखाय सामलायदो। अच्छा, नोंनि जायगायाव सानसे जिरायथ'योब्ला नों आंनि बादामालि दखानाव थागोन ना? मानो थाया जानो? नोंनि लाइफखौ लाथ'नोसैब्रा। ओमफ्राय नों आंनि एमएलए सिटआव सानसे जिरायनानै नायदो, बेसेबां खस्थ' एमएलए जानायाबो। होमबालाय मानोथो जादोंब्रा? जुदि एमएलए जानाया खस्थ'बा मानोथो मानसिफ्रा जानो नागिरबाय थायो? मानोथो नारा नाथा जुजिबाय थायो? मानो टिकेटनि थाखाय दावराव जायो? बांद्राय सावलुं बावलुं बुंबाय थानालै। बिदि नङाब्रा, लिडारथ' नांगोन ना, लिडार। मोनसे हान्जाखौ दैदेनलांनो लिडार नांगौब्रा, लिडार। मोनसे सान्थ्रिफोरखौ दैदेननो थाखाय सान्थ्रि गाहायनि गोनांथि जायो। मोनसे रौनिया हान्जाफोरखौ दैदेननो थाखाय केप्टेननि गोनांथि जायो। थिग बिदिनो स्कुल कलेजफोरावबो प्रेसिडेन्टनि, केप्टेननि गोनांथि जायो। आरो रियेलिटियाव माने सुबुं समाजाव मानसिफोरखौ दैथायलांनो थाखाय, मोजां लामाथिं लांनो थाखाय, मानसिफोरनि मोजां गाज्रिखौ बिजिरना होनो थाखाय, मानसिफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय सासे लिडारनि गोनांथिब्रा। बेनिखायनो लिडार जानांगौ गोनां जायो सासे। दा नों आंनि जायगायाव थानांगौ। हायोब्लाथ' गाबोननो थादो नों आंनि जायगायाव। आच्छा, नायनोसै सानसेनि एमएलए जानानै नों माबायदि समाजनि मोजां खामानि मावो। आच्छा दे, आंखौ चेलेन्ज होदोंबालाय आं मावो। एमएलए जानानै नायगोन दे आंबो। आच्छा बारु थाइबानि लारु, गाबोननि थाखाय नोंखौ आङो आंनि जायगायाव थानो होनोसै। बेनिफ्राय आं नोंनि जायगायाव थाफैनोसै। बिनि उनाव जों सानैनि सोलाय सोल'आ जाखांनायनि उनाव नों आंनि चेला जानांगौ, चेला। चेला बुंबा गाज्रि खोनायोलै। एसे थाफाग्रा होननानै बुंब्रा। आच्छा बारु थाइबानि लारु, आं फैबाय। ओमफ्राय सैमानि खर' सोलायलै। बे सैमानि खर' नङा, अमानि खर'सो। नों बुंबानो फोथायथारालै आं। न'आव थांनानै सोंहैदां थां, बेखौ सैमानि खर' होनगोन नामा? मालाया मानसिनि खर'आनो होनाथों मानो, आंनि थाखाय बियो सैमानि खर' नङा, मिथिबाय? अमानि खर'सो। आरो रेडि जानानै थागोन ना गाबोननि थाखाय? माखौ गिदोंब्रा? गोसो जाबा आं नोंनि एजेन्सिबो गसंथेनो हायोलै। बिदि जायो नामाब्रा न'निजों न'नि? हा पलिटिकेलावलाय, हा धान्दाफोरावलाय मा न'नि मा मालायनि? जेब्लाबो कम्पिटिसनावसो थानांगौलै। बापरे, बिराद रोंग्रा जाथारबायलै नोङो सन्थला, बिराद गोरों जाथारबाय माथो। नेक्स्ट केन्डिडेट आं नोंखौनो खालामगोन दे। बेनि सिगां आं देरहागोरनि। अपोजिट पार्टियालाय सोर जागोन? थांनाय बोसोराव साला थफिरां थफि गेलेयामोन, बेबाराव मिन्थियालै। आच्छा दे। बिदिबालाय आं थांनोसै। ला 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 लु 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 ला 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 ला। आं जाबाय सासे बर'नि फिसा। आंनि मुङा एमराजा बयनिबो खर'आव गाखोग्रा। आं साहा फुदुंगोन, ओमफ्राय माहाजोन जागोन। बिनि उनाव आं बर'नि राजा जागोन। आं माहाजोन जानायनि उनाव मोनसे आइलेन्ड बायगोन, जेराव आं लानानै थांगोन बर'नि सुबुंफोरखौ। बिनिफ्राय आं माहाजोन जागोन, राजा जागोन। राजा जाबा आंखौ सोर फाथा मोनगोन? ना बिल गेट्सआनो मोनगोन, ना रतन टाटा आम्बानियानो आंखौ फाथा मोनगोन, ना एलन मास्क आरो जुकेरबार्गफोरानो आंखौ मिथिगोन। माने आं बयनिबो खर'आव गाखोगोन। बिनि उनाव मोनसे आइलेन्ड बायना आं बर' मानसिफोरखौ लानानै थांगोन। बर' मानसिफोरखौ लानानै बर' हारिखौ गोसारहोगोन। बिनि उनाव बयनिबो खुगायाव आं जाहोगोन, जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, जय बर' हारिनि होननानै बयनिबो खुगायाव आं ओंखारहोगोन। ओइ रोनाव फाग्ला, माखौ रोनावगासिनो? ओमफ्राय मा खालामदों नों बेवहाय? माथो मोनामजोब्बाय? साहा फुदुंनो सोलोंदों आं। साहा फुदुंनो सोलोंनायानो बिदि जाबाय। माथो रोनावगासिनो? देलाय, आं जि मोजां साहा फुदुंदों। आया, बेखौ साहा फुदुंनाय होनबाय।
माथो थिख्लिसो सावख्रोमदों नोंलाय एसे एनैयालाय गोसोम जाखायोना खिथुफोरालाय ओइ फाग्ला गथ' दैयानो रानथाबजोब्बाय बियो थिख्लिया खांदों आच्छा बारु थारानि लारु आयो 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 ओरैनो गेसफोरखौ लस खालामजोबनो नागिरबाय बे गथ'आ मालानिफ्राय साहा फुदुंग्रा जाफेरखो नोंलाय गावनि खिथुखौनो खिबा खिनानै मैया दाखालिसो मोजाङै सुनो रोंग्रा जादों साहा फुदुंनो फैदों बेवहाय आयै आं बुंबायना साहा फुदुंनानै आं माहाजोन जागोन आं लेखा फरायला आं लेखा फरायनानै साख्रि मावगोनसो साख्रियाव गोजोननाय गैयालै आयै बेनिखायनो आंनि थांखिया बर'नि राजा जानायसो माबेयाव बर'नि राजा जानो ओंखारलायखो नोंलाय मालाया उन्दुना थानानै सिमां नुयो बेना मेगन नायनानैनो सिमां नुगासिनो आयै आं साहा फुदुंनानै माहाजोन जागोनब्रा नरेन्द्र मदियानो मालाय साहा फुदुंनानै मिनिस्टार जादों आंबो साहा फुदुंनानै रतन टाटा आम्बानी मोननिफ्राय बिराद गिदिर माहाजोन जागोन बेनिफ्राय आङो बर' मानसिफोरखौ लानानै अखाफोर रायजोआवसो रायजो जाहैगोन नोंसा नोमफाव मा राजा खोन्थानाय बे आफा जाम्बायालाय मा मिथिगौ जेबो मिथिया बियो आंना बर' मानसिफोरखौ सै सै मै मै खालामजानायनि थाखायनो गोसो गोरबोआव बिराद दुखु मोनो हायो बेनिखायनो आङो माहाजोन जानोसै माहाजोन जाखांनायनि उनाव अखाफोरखौनो बायनोसै आं ओमफ्राय अखाफोर रायजोआव आङो बर'फोरनो बयनोबो हाहोनोसै बेवहायनो रायजो जाहैनोसै ओमफ्राय बुहुमनि मानसिफोरा जोंनि अखाफोराव थांनानै बेरायहैनो हागोन आरो एज ए टुरिस्ट हिसाबै बेरायहैनो हागोन रंजाहैनो हागोन आरो आयो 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 गोदाव सोराव बखिगासिनो खर'आवलाय एम्फौसो हाबखोना माखो आंनि खर'आव एम्फौ हाबनो हायो नामाब्रा आंनि खर'आव गियानसो हाबलायो गियान सानसे मोनसे गियान सोलोंगासिनो आं सानदोंमोन बर'नि थाखाय मोनसे आइलेन्ड बायगोन होननानै दा सानबाय आं अखाफोरखौनो बायनोसै होननानै अखाफोराव बार गैयाना दै गैया होननानै बुंदोंमोनथाय बावबाय आं नायनोसै बार गैयाबाबो दै जाहोगोन बार बारहोगोन मानसिफ्रा हां लानो थाखाय अक्सिजेन जाहोगोन बास बेनि उनाव आं बर'फोरखौ अखाफोर रायजोआव लांगोन मायाव लाङो लांबाय था आंनि थिख्लिखौ गुफुर सुनानै होफैयाबा दिगदारसो दं नों आंलाय मानो सोनांगौरा बादालिया मा बादालि बबेनि बादालि आलाय थांबायबो औ थांबाय बेनिखायनो नोंनो सुनांगोन बे थिख्लिखौ मानि गोसोम गोलोलो बानायखोहाय खामानि बानायनानै होबाय थायोना बिमाखौ रुवाथि बायदि मोनदों आं दंखायोना रुवाथि गोसो जाबानो नोंसोरनो ओंखाम जाहोनांगौ ओंखाम दौनानै होनांगौ नोंसोरनि खिथु सुनांगौ माला खिथु सुनानै होखोब्रा आयै गोदो उन्दैयावसो सुदोंमोन नों एखेयानो दाबो बेनो जलथे सुहैथां गोसोम गोला आच्छा थारानि लारु मा सोलोङोथाय बिफायाबो बिदिनो फिसालायाबो बिदिनो लाबाय बिसोर सानैयासो मा खालामगोन आरो मेगन गेवनाय मानि सिमां नुनाय बिराद मेंबायलै दाउसो देलाय ओइ दाउसो देलाय आफा बोरो नोमायालाय आयाना मादै बादालिजों हाथायाव थांदों बापरे दाबो फैनो जायाखैना दाबो फैयाखै आच्छा दे दुम्फा फिसा आंनि थाखाय साहा फुदुंहैलाय जागोन दे आफा खामानिया बारा बेथना एसेल' मा जाबावगोनलै आरो बिनि सायाव बे दाउस्रि देलायाबो जात होनबाय थागोन आंखौ एखनब्ला दखना नांगौ एखनब्ला लिपस्टिक नांगौ दाथ' नै बिबोनां सासे फैबावबायसो बेहाबो बिनायानो जोबथारा बुंबा दाय जागोन आंहासो आइदै बाला माथो गुमिया बेवहायनो जिरायनानै दं दा माब्रै दाउस्रि देलाय बायदि जानो दे जुदि गुमि बम्ल'आ जोंखौ हमो होमबाथ' बियो जोंखौ रायगोनहाय फारसेथिं दाउस्रि देलायनि खोथाखौबो दानगारनो हाला माथो दे दाउस्रि देलायनि खोथाखौनो लानोसै आं बोरो सासेयालाय आयो बाला आंनो दा दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाया खानायालाय मा जाखो नोंनालाय खानाय हास'नायखौ नुवाखै आरो आच्छा दाउस्रि देलाय बबेनिफ्राय फैबा अफिसनिफ्राय फैबा आं नोंखौ मानो न'आव नुफैया हौवाफोरा न'आव फैनाय लोगो लोगो हिन्जावनि मोखांखौ नुबाथाय एसेबाबो मोजां मोनो आयो बाला आं मिथिफेरामोन ना मा मिथिया बेलाय न'नि मानसिखौ न'आव नुफैबासो मोजां मोनोना आंदों उखैदों जेबो फाथाखौनो लाया गावहासो उदां बेरायहैबाय थायो आखला एसे सोलायदो दाउस्रि देलाय गथ' सासे दं बिखुनजो सासे दं हौवा सासे दं मानो एसे जेबो ताल लायालै नोंखौ आं जेबो होना होननायखाय नों बिराद बारदों नामा दिनैनिफ्राय बिदि जाला दे ओमफ्राय आं नोंनि थाखाय मा खालामनांगौ दा बेखौबो आं नोंनो खोन्थानांगौ आं दंफांखौसो साहा फुदुंनो खोन्थालायबाय फैबाबो मानसिखौ न'आव नुफैया एसेबां बेरायबाय थानो हायोना नों गालखिसो मिस्टेक आं एबारनिफ्राय बिदि खालामला थां दै लाना फै आंनो अके आइदै बाला आंथ' दाउस्रि देलाय नङाहाय दाउस्रि देलायनि लाइफखौ आं बोरै लानांगौ जाखो उपाय गैया दाउस्रि देलायखौनो जाफ्लानोसै आं साननैसोल'सो बेनि उनाव आंहा बादालि जाफिनगोन मानो होनोब्ला आं बादालियानोखाबा दाबा दाउस्रि देलायबा थफिरामजोंबा मा रायलायगासिनो दङथाय बेसो मिथिसिगौ आरो आच्छा बादालि शपिं खालामनाया जाबाय ना
थांनोसै दे अरे आंजों फैबाय जेब्ला आंनो दोनलांगोनब्रा नोंखौ थौ आं दोनलांगोन होनबालाय थौ फिसाना आंजों थगाय जालायबाय दालाय माथो बेग मोनसे गस्ला बायजाबाय आंजों आयु बिदिनो थफिरानिफ्राय मोजां गस्ला लाखुमागोन र' आं बमराथ' आंनो बांद्राय गस्ला जि जोमखौनो होनो हाया बेनिखायनो आङो सिख्ला जाफिननानै बादालिनि मुं लानानै थफिरामनिफ्राय माखासे बुस्थु लानोसै फैदो बादालि मोजाङै हुनानै गुफुर खालामफिन नों जिबायदि नोङो साहा फुदुंनाया थिख्लिखौसो सावदोंना नों थिख्लि गुफुरखौसो नों गोसोम खालामदोंना जल्दि गुफुर हु नङाबा मोनफ्लांगोनसो आलै बे गोसोम जानायखौबो साइसो नुदों नों बायदि बाथ्राजों आंखौ फिदिंनो साननाङा नोमा ओंख्रि मोनदियाबो दाना बुजिग्रा जाजोब्बाय जल्दि हु मोजाङै हुनानै जोंखोल खालाम आंनि मोखांखौ नुनाय बायदि आयना बायदि आइला महाभारत जानानै दङ ना रामायण जानानै दङलै नै नोंसाला मोजाङा थिख्लि गुफुरखौनो मालाय साहा फुदुंनो सोलोंनानै गोसोम खालामनानै होबाय एफा मोजां थिख्लि गुफुरखौ गोदानसोथारमोन माबा साहा फुदुंनो सोलोंनोनो बुआ आच्छा बिजनेसखौ खालामथारमारसिगोन होनबा नोङो बेटा आंना बिराद माजों जानोसैलै लेखा फरायनानै सोर साबोसेयाथ' साख्रि मोनदोंब्रा आफा नोंबोनो माथो साख्रिखौनो होनो हायालै दद मानो बिदि बुङोब्रा आंखौलाय साख्रिखौ होनो होनबानो हायो नामा गावबागावनाव टेलेन्ट गैयाबा नोंबो दासान आं एमएलए होननानै एमएलएनि फिसालाबानो नोङो बिराद खुसियाव थानो मोनगोन होननानै आं थाखायाबोब्रा आं नोंनि आखलखौ लायाखैना आफा आं लादों आबौनि आखल माब्रै आबौनि आखल लाखो नोंलाय आबौआबो थाइसे थाखानिफ्रायसो जुरिदोंमोन ना ओमफ्राय आबौनि सायावसो नोङो थानो मोनदों नङा होमबा न' मोजाङैसो थानो मोनदों फरायनो मोनदों आं आबौनि बायदिसो जागोन आं माने गावनो हारसिं खामायगोन गावनो हारसिं माहाजोन जागोन आरोना रावनिबो हेफाजाब नाङा लैयो नों रावनिबो हेफाजाब लायाखै नों न'नि ओंखाम जायाखै ओंख्रि जायाखै दै लोङाखै दा बिदि नङाब्रा बेखौ आं सुख'फिनगोन ना आं 20 बोसोरनि उनाव सुख'फिनगोनब्रा माबे खर'आव 20 बोसोरनि उनाव सुख'नो होनदों नोंलाय 20 बोसोरसिमहालागै मानसियाबा थांनानै थागोन ना थाया उल्थां फुल्थां दा बुं नोङो मोजां सुनानै गोजोन खालामाबा दिगदारसो दं आच्छा बारु थाइबानि लारु बेफोरखौ बाद होलाय नैबे खर'खौ माबायदि नुदों नैबे खर'खौ माखासेफोरालाय दाउखा बेथा अफ्रि बेटि दाउदै बहा थांखो नोंसोर नै जों फैबायबो आच्छा बारु थाइबानि लारु नोंसोर गासिबो बुंलाय नैबे खर'खौ माबायदि खर' नुदों मा खर' जानांगौ जाखो मुफुरनि खर' आरो थोद मा मुफुरनि खर' जानांगौ जाखो मोजाङै बुं आंहा इलेक्सनाव नैबे माबाखौ सिम्बलखौ होनांगौ नोंसोर आरो उल्था पुल्था माबा मुफुरनि खर'नो जेखौ नुदों बेखौसो बुंदों दा नंगौखौ बुंबाबो दाय जायो नामा आच्छा एमा बेटा नों बुंलाय नों मानि खर' बायदि नुदों बेखौ आंथ' मावजि खर' बायदि नुदों आफा मावजिनि खर'आसो बिदि जायो नङा होमबा आफा मा खर'नि मावजि खर' नुलायखो नोंहालाय माबे एंगोलाव मावजिनि खर' नुखो नों बेखौ एमा बेटा मेगनजों नायालासिनो गन्थंजोंसो नाहरदों नामाब्रा नोंसोरलाय साफ्रोमबो मोजांखौनो बुङा माथो आच्छा दाउदै माबायदि नुदों नोंलाय बेथ' जिबौनि खर'सो आदा जिबौनि खर' आदा बेथ' जिबौनि खर'सो ना आदा आंसो नोंनाव सोंदों ना नोंसो आंनाव सोंफिनदों आं खोन्थादोंसो आदा मा बे खर' बेखौ जिबौनि खर' नुखो ना नों जिबौ सिनाया आच्छा जिबौ नुफेराखै आरो ना लानानै फैगोन आं दाहाय जिबौनि खर'खौ मोजाङै नायबानो जाबाय आच्छा दाउखा बेटा मानि खर' नुदों नोंलाय आं दा बुंगोन सैथोखौनो बुंगोन आफा क्योंकि काला हुआ तो क्या हुआ समझदार तो है ना बेयो ना आफा बेयो एन्जरनि खर' रावनिबो खोथा लानांला नोङो बेयो एन्जरनि खर'सो आफा एन्जरनि खर' बेखौ मा एंगोलनि एन्जरनि खर' नुखो नों बे एन्जर गोसोम नङाब्रा आफा बेयो कार्टुननि एन्जर बेयो कार्टुन सिरिजफोरनि एन्जर बे एन्जरानोखा आफा बे एन्जरानोखा आच्छा नेक्स्ट अफ्रि बेटि माबायदि नुदों नों बे खर'खौ आं बेखौ मैदेरनि खर' बायदि नुदों आफा मैदेरनि खर' सासेया नुदों मुफुर खर' सासेया नुदों मावजिनि खर' सासेनाथ' जिबौनि खर'नो आरो सासेया मा होनखो एन्जरनि खर' आरो नोंना मानि मैदेरनि खर' नुखो मैदेरनि सुन्दायखौ नुदोंना नुवाखै नों मैदेरनि गन्थंखौ मैदेरनि गन्थंआ गोलाव जायो बेना गोलाव नङाना दानस'ना होदों खोमा आफा दानस'नानै गुदुङाव थादोंदां हां लानो थाखाय नोंसा नोमाया खोन्थानाय आं बिदि खोन्थाया जेबो आं मुफुरनि खर'सो होननानै बुंदों आं बेवहाय रावखौबो जेबो फोरोङाखै हाल्ला स्वादफोर बुंबा लाजियो ग्रोन जाग्रानाय बुंबा लाजियो दिमाग खर' मेलेम गैला ना नोंसिनाव बियो अमानि खर'सो अमानि खर' बियो अमानि खर'सो आंनाय बारावबो आं अमानि खर' सिम्बल लादोंमोन नैबे बारावबो आं अमानि खर'खौनो लानानै देरहागोन मानो होनोबा अमानि खर' आंनि थाखाय लाखि जेरै आंनि मुङा अमा बिदिनो आंनि पार्टिनि सिम्बलाबो जागोन अमा माने अमानि खर' माथो अमा खर' बायदि नुवाखै नोंसोरनाव सोंनानै लाब गैला आं सानदों एसे मोजां अमानि खर' होनो होननानै
साला बेले बेजे लाब्रा गोजा मानसिफोरानो थां गिलासे दैयाव हाबनानै थायो थां खामानि गैयिफोर बेलेगनावनो सोंहैनोसै आं आच्छा बार' थाइबानि लारु नोंथांमोनालाय माबायदि नुदों बे खर'खौ ओमफ्राय मोनसे खोथा दाखालि जे बे गोदो गोदायनि थाखो 1नि थाखो 2नि थाखो 3नि लेखा बिहरदोंमोन ना जों बर'नि बेखौ दाखालिनि एपिसोडआव होदोंमोन आरोखि एपिसोड 714 एपिसोडआव बेवहाय रोखा बुंखादोंमोन जे बर'नि गोदो गोदायनि लेखाखौ नांगौ होननानै जेराव बिबार खन्थाइ दङमोन जेराव बिबार मानो बारो बेफोरबायदि लेखाखौ सोरबा हरनो हायोबा गिफ्ट हरगोन होननानै बुंदोंमोन नाथाय नोंथांमोनखौ मिथिना मोनबाय जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाया आरो नायबाबो बाख्ला नायो बेनिखायनो डिटेल्सखौ थालांजोबो आरो ना डिटेल्सखौ मोनथिजोबा नोंसोरो इसेबां कन्टिनिउ कमेन्ट हरग्रा मानसिफ्राबो बाख्लासो नायो नामाब्रा भिडिअखौ मोजाङै नायनांगौब्रा भिडिअनि गेजेराव पुरा डिटेल्स होखायो आरो बिनि मादाव जोंना बिबि बस बिथाङाल' माने कमेन्ट खालामनानै हरदोंमोन आरोना बिथाङा नागिरदोंमोन गैया होननानै स' नोंथांमोना मैयानि एपिसोडआवसो बयबो फारि खोन्थाहरजोबबाय प्रब्लेमफोरखौ दा मा खालामबावनांगौ जाखो दा आंबो गोनो गोथो जाफाबायना नोंथांमोनखौ थफिरामासो बुंहरनो हासिगोनलै आं हले जेबो बुंहरला मानो होनोबा इलेक्सनाव नोंथांमोननि गोसोखौ जै खालामनांगोन ना बेनिखायनो नोंथांमोनजोंसो लोगो जागोन आं दाबो जेबो नङा लेखा हरनो हायाबाबो नोंथांमोननि अननायखौ मोनबानो जाबाय दे जेबो नङा स' बिबि बस नोंथाङा दासिमबो जोंनो मेसेज खालामनानै नोंथांनि एड्रेस आरो थंखौ हराखै नोंथाङा थाबैनो जोंनो इन्सटाग्रामाव थांनानै नोंथांनि एड्रेसखौ हरो अब्ला नोंथांनिसिम जोंनि लाब्रा फेमिलिनिफ्राय गिफ्टआ थांगासिनो दङ नोंथाङा थाबैनो नोंथांनि नाम नाम्बार आरो एड्रेसखौ हरो जेन आच्छा बार' थाइबानि लारु दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय दिनै एसे खामानिया टान जादोंमोन बेनिखायनो भिडिअखौ गुसुङै लाबोनाय जाबाय बाय लोगोफोर गाबोननि एपिसोडआव लोगो मोनलायनोसैलाय मोनसे गोलाव एपिसोड लानानै बाय अके टाटा